नै जोंनि जायगायाव नोंथांमोना 33 कौटि मोदायनि माबाखौ नागिरबाय थायोना नै दा नायदो जों देखायनोसै आरोना नायनो हागोन आरो नोंथांमोना नै 33 कौटि मोदाया मायाव थायो जोंनियाव ओरैनो मन्त्रफोर रायबा माबा रायबा 33 कौटि मोदाय दं मा दं होननानै बुङोना एबार नाय आं देखायबाय नोंथांमोना नै इयावसोथ' थायो 33 कौटि मोदाया नाय बेसे अबे सासे मोदायखौ नायनो मोनबेसे मोदाय नायनो नोंथांमोना नाय हनै 33 कौटि मोदाया नैयाव थायो नै ओइ नै गोजौसिम सानना नाय इयाव नोंथांमोना साननानै नुगोन दा सानना नायबा नुगोन नै माबायदि गोगोम दङ नै नाय सानना नाय एकदम बेसे गोजौसिम मोदाय दं नै नाय नोरैबो दं नै गुड इभिनिं लोगोफोर नै जोंना खामानिया नाय दिनै मोनाबिलियाव मा मावो जों ओंखायनो लेक लालायबाय नै गुरलाबखौ बेयाव ओमफ्राय एकदमबारे गारि साथामबो गारि थांगासिनो आरो जों दा गारि सा माने ब्लक बानायलांगोन आरो एसे नोरै गिदिंबाय दा नै हा ओइ नै मा बुस्थु बेलाय गांहरि हाग्रानि हनै गांहरि ट्रेक्टर फैदों ओमफ्राय नै स्कुलनि बास गबाय आरो बेयाव दङ स्कुलनि बास नोरैहाय नै बिल्डिंफ्रा जि मोजां नोरैहाय नै अबे नोंसानालाय आं खोन्थाखाबाय माथो नुबावगोन आरो थांगासिनो जोङो माने मोजां भिउफ्रानो नै एकदमबारे मोनाबिलिनि भिउफ्रा बिराद इन्ट्रेस्ट आरोना नै साफा मोनाबिलिनि भिउ आरो बे टाइमा दा 5टा बेजों जागोनथाय 5टा 20 जाबाय नामा 5टा 35 दा साफा नुखायो आरो मोनाबिलिनि भिउ बेबायदिनो आरो जों खामानि मावनाया मथा मथि हर सान जों खुनु खोथा गैया ओरै खैला सावदों नै जोंनि आसामाव बायदि खैला सावो नै बिदि जानाय खैला सावनाया ओरै खैला सावो नुखाय नै बरियानो ओरै खैला सावो ओमफ्राय ओरैहाय नै बारिफ्रा नै मोनाबिलिनि भिउखौ नाय नै अखाफोरजों अखा हागोन बायदि मोनदां एसे खोमसि नै जोमै लादों खन्द' बिराद मोजांमोन नै बारिया नैबे बारि नै जोंहानिया नारेंखल बागाना सोरबाफोर हाजिरा मावनो गोसो दंबाबो कमेन्टआव खोन्था लग नाम्बार होगोन आं दिनाव 900 थाखा जानाय बोथिसे ओरै दंजोबो नै साफा खालामजोबखांबाय बेयाव हाजिरा सोखांबाय आं आरोना नै बेयाव दा दै होनांगौ आरो बैथिंजायनि फांखाया थल'गासिनो दङ गैला इयो बायलांबाय बिरनानै जलदब गोलैलांबाय बिनि फांखाया बेलेगा बिरगासिनो आरो ओमफ्राय नै इयाव इटारल' बानायो आरोना बेयाव बानायो जोंनि बायदि बानायो आरो खिन्थु आरो बानायो नङा नै बोरमा बाथोन नायनोबा नै बोरमा बाथोन बोरमायानो बोरमा गोजानो सारिफाले बोरमा ओमफ्राय बोरमायानो बोरमा नै बोरमा बाथोन लोगोफोर बोरमा बाथोन मोनाबिलिनि भिउफोरखौ नायनो बेसे समायना थान्दा सायाव ओमफ्राय जों नै मा लाना फैदों हाथारजों नायदों सासेया
महात्मा गान्धी लाबोगासिनो महात्मा गान्धी बुद्रुदों ओइ मोनथारबाय जोंनाव माने महात्मा गान्धी बोख्लायग्रा जायगाया नैलाय महात्मा गान्धीया जोंना नैबे न'आवनो दङ नै नैयावनो बोख्लायगोन आरो ना महात्मा गान्धीया नैयावनो दं नै ओरै जाफ्रामजोब्बाय आरो जोंनो गारफैजोबनाय अन्थाइया हनै दाबो हाग'वाखै नैबे न'आवनो बोख्लायगोन आरो नैलाय ओइ नै मैया गारनाय अन्थाइफ्रा नै दाबो दंजोबो नैलाय बे न'आवनो गारगोन आरो नैयाव लाना फैबाय जों अन्थाइया दा नै ओरैबो मन्दिर दं नै नैयाव गारगोन आरो दा नै नैयाव गारनोसै ओरै गारगोन आरो दा नै नैबे न'आव गारगोन